गासैबो बेयाव ज' जानानै जों नोंनियाव आर'ज खालामदों प्रभु जिसु मणिपुराव प्रभु गोजोननाय रंजानाया जाफिनथों आफा मणिपुराव सान्थिया फैफिनदों प्रभु गोबां प्रभु गोजोननाय गैयिफोरनो गोजोननायखौ होदों आरो गोबां प्रभु न'खराव बेबायदि आलाय सिलाय अलखदाव गोग्लैनाय साफ्रोमखौबो आफा नोङो अनखांहरदों प्रभु जिसु नों बिसोरनि सायाव अननाय दयाखौ दोनलायदों गोबां आइजोफोरा गोबां न'खरफोरा आलाय सिलाय जादों आफा प्रभु नों बिसोरखौ अनखांहरदों प्रभु गोबां आइजो प्रेगनेन्सिफोरा सैनो गोनां जादों प्रभु नों बिसोरखौ बासायदों प्रभु जिसु जाय आइजोफोरा दिनै मानहानि खालामजाबाय प्रभु नों बिसोरखौ बानजायदों नों बिसोरनो गोहो होदों आरो मोनसेबाव गोख्रों गसंथानानै प्रभु आफा नों बेयाव हामबाय होनो हानाय बायदि आरो जों नोंनियाव गथायदों प्रभु जिसु जायनि न'खराव मोनजाग्राफ्रा गोमानानै थांबाय आफा प्रभु जिसु नोङो बयफोरखौ आफा नोङो बानजायदों प्रभु नों बिसोरनि जिबनाव गोख्रों गसंनो हानाय गोहोखौ नोङो होदों आफा आरो जाय बैसोआव आवगायलांनाय जोंनि गासैबो बोराय बुरैफोर साफ्रोमखौबो आफा नों गावनो गोजोननायजों बानजायदों प्रभु जिसु नोंनियाव गथायदों प्रभु जेब्लाबो न्यायखौ मोननो थाखाय मणिपुराव थानाय गासै गिदिरफोरनो नोङो बोर होदों प्रभु जिसु जों नोंनियाव गथायदों प्रभु गावखौ आरो गुबुनखौबो जाहाथे थांनानै थानो थाखाय खाबु मोननो हाबावो नों सहाय खालामदों प्रभु जिसु आलाय सिलाय जानाय गासै न'खरफोरखौ जों नोंनियावनो गथायदों प्रभु जों नोंनियाव गथायदों our gracious heavenly Father we thank you and praise your mighty name God of endless love ever caring ever strong always present always just you give your only Son to save by his blood on the cross hear the cries of our brothers and sisters in Manipur who have been grieved heart those who lost their own beloved one comfort them show their restless heart with hope steady their second spirit with faith grant them justice for their cause enlightened by your Son then Lord we pray that every family will be always be united in love we pray that they will be strong in facing silence and problems